बिसोरखौ नायलाय आदै आरो मादैमोन ओरैबायदि मावथाबनानै ओरैबायदि मावथाबनानै बे एबा नैबे फानग्राफोरखौहाय एबा जायबा जोङो इसोरखौ मिन्थियो सोलोर फानग्रा जायबा बे खोथाखौ आं बाहायबावला ओमफ्राय मा इसोरखौ नायनो हागोन मोजाङै थाबायलायनो हालायबावलायगै मोजाङै बिसोर मा थाबायनो हालायबावलायगै ओरैबायदि मावथाबबाय खोमादां दसे सम मोननायखाय नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे आपडेट भिडिअखौ आं लानानै फैलायबाय एसे बेकग्राउन्डथिंहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बागान दङ बेखौनो नायगिदिं फैनायावहाय आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव आपडेट होनानै लाबोबाय जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै बेजोंनि इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नुनानै नङाब्ला लोगोफोर माने सानै आइजोआहाय गावनि देहायारि सोमोन्दो खालामनानै बा फाननानै जानाय काजिरङा हटेलावहाय बिथांमोना दिनै हमजानानै थाबायनो हालायै बेफोरबायदि अबस्थाजों बिथांमोनखौहाय खालामबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि जाथावना माने आथिखालनि जुगाव जोंनि लाइमोनफोराहाय मा जाबावगोन लोगोफोर नङा होमब्ला मावनानै जानायनि अनगायै गावनि देहा सोलेरखौ अंगखौ फाननानै जानाय बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोना गोरलै साननानै दिनैनि दिनाव बेफोरबायदि जालांबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेखौ लानानै सासे ब्रादारा ओरैबायदि मोनसे नोंथांमोननि सेराव बाथ्राखौहाय शेयार खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर बिसोरखौ नायलाय आदै आरो मादैमोन ओरैबायदि मावथाबनानै बे एबा नैबे फानग्राफोरखौहाय एबा जायबा जोङो इसोरखौ मिन्थियो सोलोर फानग्रा जायबा बे खोथाखौ आं बाहायबावला ओमफ्राय मा इसोरखौ नायनो हागोन मोजाङै थाबायलायनो हालायबावलायगै मोजाङै बिसोर मा थाबायनो हालायबावलायगै ओरैबायदि मावथाबबाय खोमादां मावथाबखागोन फैसा होदों ओरैनोथ' खामानिखौथ' मावाखै फैसा होनानै खालामदों बिनिखायनो पुरा बे फैसानि भेलुखौ दिखांखागोन होननानै मा ओरैबायदि मावथाबखादों जानांगौ बे सेंग्रायाबो नोंथांमोनाहाय नायनो हागोन बिसोर मा फानग्रामोन राइट ओमफ्राय अबे जायगानि होनबाथाय नोंथांमोना बे जाबाय काजिरङा जायबा बेयावहाय हटेल दङ ओमफ्राय बे हटेलनि नामखौहाय मेनसन माबा नाम होनदोंमोनलाय मेनसनबो खालामदोंमोन ओमफ्राय मा आजिखालि माने मा हिनजावफ्राहाय ओरैबायदि नोङो मा खामानि मावलायनानै नोङो मा खामानि मावलायनो दरकार गैला मोजां मानसिफ्राथ' एक्चुअलि मोजां हिनजावफ्राथ' थाइसे थाइनै खामानि मावनानै खामायो बेफोरनि खोथाया बेलेग खिन्थु मा बांसिनानो 95% मा आजिखालि गावनि सोलेरखौहाय फाननानैसो मा फैसा खामायो बिसोर मिन्थिखायो बे खामानिया गाज्रि होनबाबो मा सोलेर फाननानै फैसाखौ खामायो एसेबां लेथ्रा एसेबां माने एसेबां मुगैथाव खोथा नों बैफोरबायदि मानसिया मा थैनानै थांबाथाय सानसेहाय मा जागोन बेफोरनि खोथाखौहाय सानगोन ना साना भगबानखौ फुजियोना फुजिया जायगा फानो गुवाहाटियावथ' मा बुंनो अबेबा डिजे क्लाबाव थाङो अबावबा मायाव थाङो अबेबा ओरैबायदि थाङो माने खिन्थायो जेरै माने बिराद करलपतिनि जायबा माने लाखपतिनि माने मा फिसाजोसो लाखपतिनि फिसाजोसो करलपतिनि फिसाजोसो खिन्थु इथिंजाय घन्टा गावनि देहाखौ फाननानै इथिंजाय फैसा खामायगासिनो गावनि सोलेरखौसो मा खायसे हिनजावफ्राहाय फाननानै मा फैसा खामायो अबेबा डिजे क्लाबाव थाङो अबेबा बालाव थाङो अबेबा गारियाव हौवाफोरजों थाङो अबेबा हटेलाव थाङो अबेबा हाग्रायाव जेराव मोनो सैमा अमा बायदि बेयावनो जालायो जेराव मोनो सैमा अमा बायदि बेयावनो जालायबाय बिदि जायो एसेबां माने मा एक्चुअलि बिमा बिफाफ्रा पात्ता मोनो ना मोना नोंसिनाव मा रिलेटिभ दंना गैयाब्रा बेफोरबायदि मानसिफोरनावहाय आलासि दोमसि नोंसिनाव माने मा एफोर दंना गैया रिलेटिभ माने नोंसिनि आलासि माने गोजान बिबथै बियानै बिबोनां मा होनो बिखौहाय बिमाय बेफोरबायदि दंना गैया नोंसिनावहाय जायफोरबायदि सोलेर फानो बर'फोरावबो दा गोबां दङ बर'फोराबो गावनि सोलेरखौहाय फाननाय एकदम लाख जाबाय लाख हिनजाव नुबायानो थाखायो साला खमसे खम मोजां खामानि माव बिमा बिफायाथ' नोंसोरखौ मा बेफोरबायदि फाननानै जाथों होननानैथ' खाङाखैमोन एक्चुअलि ओरैबायदि दङ ओइसोरबायदि फानग्राफोरनि माने मा होनो बे न'खरनि बेकग्राउन्डआनो ओरैबायदि गाज्रि थारैनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय
मा जाथाय जालांखो आरो मा घटना जालांखो मा कारननि थाखाय बेफोरबायदि जाथाया जोंनि ससियेल मिडियायाव गोसारनो गोनां जालांबाय थादों आरोना लोगोफोर आरो मानि थाखाय गोसारदों दिनैनि दिनावहाय थ' नोंथांमोना गोबाङानो बुजि मोनखायो आरो बुजि मोनि दानि जुगावहाय रावबो सुबुङा गैलिया ओंखायनो आं बांद्राय पेक बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावगोन होननानै सानाखै नोंथांमोननि सेराव मोनसेल' बाथ्राखौ आं रिकुवेस्ट खालामो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय